खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरो आंनि फुंजा बरगयारि ब्लग्सआव आरो फिन खनसे बरायहरनाय थाबावबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ आरो आंबो दासान्दि मोजाङैनो दंथ'यो। आङो नोंथांमोननिसिम नुजानो हायैयाबा भिडिअ लाबोनो हायैया खोब गोबावसै, मानो होनब्ला बेस्थ'आव दंमोन आङो। नायलांदो नोंथांमोननो आङो दिनै मोनसे फिसा आनबक्सिं खालामगोन। नायलांबाय था, फैदो बिदिब्ला आंजों लोगोसे। थांग्रा नै लोगोफोर, नैबेनो आंनि आनबक्सिं खालामनाया। नै नायहरदो नोंथांमोन, माबादि नुखो। आङो बेखौ गोबावसै, आङो 1 मासानो जाबाय आङो बानायनो होनाया। बिजनियाव बानायो। नै बाथौ, नोंथांमोननो खोन्थाबाय आङो। दायो आंनि बाथौ बानायगासिनोसो दङ, बाथौ थानसालि जायगाया, सिथाय जायगाया। दायो बेयावनो दोनथ'बाय। नै नायदो माबादि नुदों कालारा। बेयो सिमेन्टनि लोगोफोर, आरो बेयो गासैबो स्टिलनि बेयो नै 18 जरा जरा गासैबो। आरो नैबे जाहैबाय लोगोफोर, नैबेयो 5 राजानि लोगोफोर। हा, दै, बार, अर, अख्रां। जोंना बोराइ बाथौआ 4 गोहोनि बिगोमा नालाय, दा 5 राजाखौ बेयाव बावगोन आरो आङो। आरो नैबाव नायलांदो, बेयो 18 जरानि लोगोफोर। नैबे जरा ना, बेयो जरा। जेरोखोम बुंदों गुरुजोफोर होना होमबा, मोनसिं सिं बोराइ, मोनसिं सिं बुरि, सि बोराइ, सि बुरि, आहाम बोराइ, आहाम बुरि, बे गासै जरा बोराइ बुरि आरो जोंनि गुरुजोफोर। बेखौहाय नैबेयाव बावगोन बेयाव। ओमफ्राय नैबेयो माइनावनि सिथाय बिन्दो जाहैबाय आरो बेयो। बिमा माइनावखौ बेयाव बावगोन। नायलांदो लोगोफोर, बेखौ बिराद मोजां नुदोंना कालारखौ। नैबेखौ व्हाइट कालार होबाय, आरो नैबेयाव नै 3 कालारनि होबाय। बे मोनसे होबाय येल' कालार, येल'हां माहां, बेयो सादु कालार। नै मोगथां कालार होबाय बेयाव, ग्रिनहां माहां, बाथ' कालार हां। आरो नैबेयाव एसे पिंक कालारहां होबाय आरो नै। ओमफ्राय बेखौहाय रं फुनबाय आरो नैबेयाव औवा बिगुरनि रं होबाय। नैबेयाव जोङो मोनसे खांग्राङो, मोनसे खुग्लुबो नालाय, बेखायनो खांग्रांनाय खुग्लुबनाय जरा हेबो नालाय, बेखायनो खांग्रांनाया जाहैबाय नैबे सायाव गुफुर कालार थाबाय। नै बे खुग्लुबनाय जिखुनु हक, मोनसे खांग्रांनाय मोनसे खुग्लुबनाय आरो बेयाव। ओमफ्राय नै बे सिजौनि जायगा, रावना। बेयो नै लोगोफोर, आं खोन्थानि नोंथांमोननो। नै बोखारजायो, नै सिङाव आरामसे हा, सिजौनि बाहागो बेयो। मोजां नुदोंना लोगोफोर? नोंथांमोननो आङो खोन्थानो लानाय आनबक्सिंआ बेनो लोगोफोर। नोंथांमोनहाबो अर्डार खालामनानै मानो बोसोरे हेब्बाय थानो, औवायाबो मोननो थान दा, आरो हेबग्राखौबो मोननो थान। बेखायनो आङो खनसेनो बायनानै लाबाय लोगोफोर। स्टिलनि बियो। नोंथांमोनहाबो अर्डार खालामनो हागोन। बिजनियाव बानायो। जोंनि क'क्राझाराव दासिमाव 2ल' जाफैदों लोगोफोर। आं सेकेन्ड टाइम क'क्राझाराव, बेयो सेकेन्ड टाइमाव लानाय जाबाय आङो। फार्स्ट टाइमाव डक्टर, नोंथांमोनहा मोनथिनो हागौ, पद्मश्री बान्था मोनगिरि, जोंनिनो मानगोनां डक्टर मंगलसिं हाज'वारि सारआ फार्स्ट लाबोजेननाय जाबाय क'क्राझाराव। बिनिफ्राय सेकेन्डआवहाय आं लाबोनाय जाबाय आरो। आं सेकेन्डआव थाबाय, सेकेन्ड लिस्टआव। सारनि माबानायावहाय आंखौ थुलुंगा होनायाव आङो दा नैबे बाथौखौ मोननाय जाबाय आरो। सारआ लाखादो, उनावबाबो लाखानांगोनखा, जोङो बहा हेबग्रा मोनबाय थानो, औवा मोनबाय थानो होननानै जोङो बेखौनो लाजोबनांगोन लासैनो होननानै, नोङो लादो दे होननायखाय आङो लानाय जाबाय। बेनि माबाया जाहैबाय, नोंथांमोना जुदि मोनथिनो लुबैयोब्ला खोन्थागोन, कमेन्टआव सोंहरबानो जाबाय। बेयो बेसेबां लादों, बेनि प्राइसआ, बेखौ आङो खोन्थागोन। कमेन्टआव सोंहरबानो जाबाय जुदि सोरनोबा नांगौब्ला। आं दानो खोन्थाथ'ला लोगोफोर। दानिया बेखौ आङो बबे जायगायाव बहायगोन
नै बानायगासिनो दङ दासो बानायगासिनो दं लोगोफोर दाबो जायाखै नै आंनि बाथौ थानसालिया बानायगासिनो दङ मिस्थ्रिफ्रा दिनै फैयासै दिनै फुङाव अखा हादोंमोन सिरिखौ मोननै बानायबाय इथाया नै बाला इथा आरो आं मोनसे खोन्थाबावनो सानदों लोगोफोर बावदों बेखौ खोन्थानो नै रिलिंखौ आङो बिदिखौ होनो सानदों नै बाथौनि बाउन्डारि रिलिंखौ आं बेखौ होगोन मोजां नुदोंना लोगोफोर नोंथांमोनहा मोजां नुदोंबा कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो हागोन बेनोसै लोगोफोर आंनि दिनैनि सुंद' नोंथांमोननो शेयार खालामनाया एसेनोसै बिदिब्ला दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नाय जाथोंसै बाय बाय